dasi. Apa kan biasanya Aste. जों दिनै वाइटिया मजलिस फोरबोला कमिटि बाय जों थानाय 3 दिन सिगां जों अरा कग्रि खालामनानै सिनि कग्रा गायफ्रावसा आगु कग्रा फाखानिया सुरिया बना जों नक तांगिरना होनो जों कग्रि खालामनानै आबा हायका ना जों दिनै कगनार फायका जों दिनै बना जों जे मानसक जों दिनै नक जों दिनै तांगिर लाखा सिनो सुबा खाताय अरा सिनि ताको सोशल वर्कार ताको सुदिक्सं बरबो जों सुबाका बरनो बेलाके पाइपला हाबाय जों सावम सानाम सुवा जों बस्ता साबगा बुबाग्रान जे नाहार मुंटेके बुबाग्रान जे दागि मुंटे जों जत्तना जों हानसका जों जत्तना चिन बरन बागे जों बालके जों सोबालाय Nih sini mangke. आन मुं जन बटन देवरमा आं वाटिया मजलिस फोरबो कमिटिनि प्रेसिडेन्ट Hambai.